बिजाथि सायख'बाय एसे एसे माबा जाबाय थादोंमोन देरि जाबाय थादोंमोन दिनै जाबाय फाइनालि बिराद गोजोननाय थाबाय जोंनि चिफ सारसिम जोंनि पार्टिनि प्रेसिडेन्ट सारसिम आरो रायजोफोरनि उपरावबो आं माना थाबाय हामलायनाय थाबाय रायजोफ्रा बिराद खस्थ' खालामदों बिराद बुंदों गेलेथारनांगोन बेबायदि बेनिखायनो माबायदि आसा खालामदों सार देरहानांगोन ना देरहाखागोन नोंसोर मा नुदों नोंसोर माबायदि नुदों बुंलाय नोंसोरथ' बिराद सिङाव थायो मिथिजोबो माबायदि नुदों नोंसोरलाय फिगारनि खोथा बुंनांगौ माबा फिगारखौ बुङोबा एसे दुगा जायो इसिबां भट मोनगोन इसिबाङाव जों देरहागोन बुंजाया जोङो अनेस्टलि गेलेगोन आरो जोङो मेजरिटि माने दस्रा दोलोनिफ्राय जोङो बारा भट मोनगोनखौ जों नुबाय थादों गतिके जों देरहागोन इसिबां हाजार मोनगोन इसिबां लाख मोनगोन आं बेखौ बुङा दिनै खिन्थु मोनगोन रायजोफोरनि अननायखौ बिराद मोनबाय थादों बयबो दोलो ओंखारदों बिपिएफनिल' वर्कार्स नङा दस्रा दोलोनि मानसिफ्राबो बिराद एखेबारे ओंखारजोब्बाय आं नाम लाला दस्रा दोलोफोरनिखौ आरो छात्र संगठन बिसोरबो बिराद लोगो लागासिनो दङ बिसोरबो भट होगोन होनदों गतिके आङो साबसिन नुदों एबार बुरजा मोनगोन जोङो रायजो राजानिफ्राय आं बेखौनो आशीर्बादखौ लुबैयो मानो होननानै बुङोबा जोंना सिडली समस्तिया एडसेसन सिडली समस्तिया गोबाव बोसोर माने गोग्लैसोनानै थादोंमोन बिपिएफनि 17 बोसोर आमोलाव जेबो खामानि मावाखैमोन जाय प्रतिनिधि जानानै थांदोंमोन सासे बिथाङा मावाखैमोन गोसो जानानै मावाखैना माबा खारनाव मावाखै बेखौ आं मिथिस' हाया नाथाय थांनाय बाराव इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारिया देरहाखांनायनि उनाव गोबां बे ओनसोलाव खामानि मावदों दालां लुफुंदों दै खुरखानायफोरखौ होबथादों लामा बानायदों गोबां मडेल अंगनाबादिनि न'फोरखौ लाबोदों आरो गोबां खामानि बे जों बुंस'हायै नुस'हायै खामानिफोरखौ मावबाय थादों बेनिखायनो एबार जि आद्रा थानाय खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आंनि थाखाय रायजोफोरनिफ्राय आशीर्बाद नांगौ रायजोफोरनि सहाय सहजुगिता आंनो नांगौ आरो आंबो रायजोफोरजोंनो थानानै आद्रा थानाय खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियावबो आर'ज गाबो